खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गलाघाटनि ट्रिपल मार्डार केसनि नायबिजिरनाया फास्ट ट्रेक बिजिरसालियाव जागोन। गुवाहाटी नोगोरमाखौ आबहावा गुबुंनायनिफ्राय उदां खालामनो रायजो सोरखारनि थांखि। गवालपारायाव सिखाव सन्देह खालामनानै सासे सुबुंखौ बुथारदों। रायजोनि गासैबो फोरोंगिरिफोरनि DLED आरो BEd डिग्रीखौ नायबिजिरगोन। माख्रा गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 20थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफीनि 3थि सानाव बरलावगाव आरो सुबाइजारनि गेजेराव गेलेदों। 54 BNSSBआ कारगिल देरहासार सानाव बिफां गायदों। BTRनि हाग्रा बिफानाव मास मोननैनि गेजेराव 400निबो बांसिन साख्रि ओंखारगोन बुंदों रनजित बसुमतारी। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनाङै सोमावग्लुंनाय गलाघाटनि ट्रिपल मार्डार जाथायनि सायाव खौरां लादों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया दिनै फुङाव गलाघाटआव थांनानै सैनांनाय नखरखौ लोगो हमहैनानै बे जाथायनि बागै खौरां लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बुथार जानाय संघमित्रा घोषनि बिनानाव अंकिता घोषखौ लोगो हमनानै खौरां लाहैदों गिबि मन्थ्रिया। बेनि उनाव गिबि मन्थ्रिया खौरां बिजोंनि सिगाङाव गावनि खेंफोरथि होदों। गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गलाघाटनि ट्रिपल मार्डार जाथायनि सायाव 15 साननि गेजेरावनो चार्जशीट दाखिल खालामगोन। बेनि सायाव नायबिजिरनाया गोख्रोङैनो सोलिगासिनो दङ आरो दायनिगिरिया गोख्रों साजा मोनगोन। बेनि नायबिजिरनाया फास्ट ट्रेक बिजिरसालियाव जागोन आरो जर'खायै सोरखारि उकिल थिसननाय जागोन। बबेखानि संघमित्रानो ड्राग्स होनायनि सायावनो नायबिजिरनो नांगौमोन। नायबिजिरनायनि बिबान मोननाय सन्जीव सान्याला नायबिजिरनायाव बेले-बेजे खालामदों। बै समावनो बेखौ नायबिजिरखानायमोनब्लानो दासिमहालागै बेबायदि थासारिया जानाय नङामोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि दायनिगिरि नाजिबुरखौ फासि होनो थाखाय आर'जलाइ होगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै बुंथिदों। गुवाहाटी नोगोरमायाव आबहावाया गुबुंनाया बांनायनि सायाव बांसिनदों। बेखौ नोजोर होनानै आरो गुवाहाटी नोगोरमाखौ आबहावा गुबुंनायनिफ्राय उदां खालामनो थाखाय रायजो सोरखारा हाबाफारि लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम सोरखारा गुवाहाटी 4 बर्ग किल'मिटार गुवार बरबारि ओनसोलखौ अरनबारि खालामनो थांखि लादों। आसाम सोरखारा बेनि थाखाय बरबारि ओनसोलाव 1400 दंफां फुलि गायगोन। बबेखानि गुवाहाटी नोगोरमा जौगाखां बिफाना आबहावा गुबुंनायखौ होबथानो थाखाय गोदान बिथांखिनि DPR थियारि खालामदों होननानै गिबि मन्थ्रिया मंगलबारखालि टुइटाराव टुइट खालामनानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि गोलाव समनिफ्राय नोगोरमानि हाजोफोराव हाग्रा ओनसोल फोजोबस्रांनाय आरो आयेन बेरेखायै दखल खालामनायानो नोगोरमायाव आबहावा गुबुंनायनि जाहोन, जायनि जुनै बोसोरफ्रोमबो गुवाहाटीआव एयार क्वालिटी इन्डेक्स सुंदयै AQI नि हारा बांनो हमदों। रिपर्ट बायदिब्ला 2022 मायथाइनि 16 जानुवारियाव गुवाहाटीनि AQI नि हारा 220 मोन, नाथाय 2023 मायथाइनि 16 जानुवारियाव बेनि हारा 365 सिम बांदों, जाउनाव सरासनस्रा सुबुंनि जिउ खांनायाव साननो गोनां जानानै फैदों। गवालपारायाव गिख्रंथावै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। हानजायारि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। गवालपारा जिल्लानि सालमारि काइलियानपुराव जादों बे हानजायारि बुथारनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला सिखाव खावनायनि सन्देह खालामनानै सासे सुबुंखौ हानजायारि गाग्लोबनानै जिउ फोजोबदों। गवालपारायाव हानजायारि गाग्लोबनानै जिउ गोमानाय सुबुंखौ संसां माराक होनानै सिनायथिदों। सिखाव खावनायनि सन्देह खालामनानै हानजासे दुथांफोरा संसां माराकखौ बुग्लि बुथारदों। ओरैहाय बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। बेनि बागै संसां माराकनि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि समाव थांखु लायनो थांनाय समावनो काइलियानपुरनि माखासे सुबुंफोरनि हानजाया गाग्लोबनानै संसांखौ बुथारदों। रिपर्ट बायदिब्ला पुलिस बिफाना फुङावसो जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखांहोयो आरो पोस्टमर्टेम आनजाद नायनो थाखाय थाङो।
बबेखानि बे बुथारनाय जाथायखौ लोब्बा लानानै पुलिसआ दासिम सा 14 सुबुंखौ एरेस्ट खालामबाय। सा 7 दुथांखौ हमनायनि उनावनो गुबुन सा 7 दुथाङा थानायाव थांनानै आखाइ दैखांहैदों होननानै सुलुङाव फोरमायदों। फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान खैफोद। गुबुन रायजोनिफ्राय DLED आरो BEd डिग्री लानाय फोरोंगिरिफ्रा बे गोदान खैफोदजों मोगा-मोगि जानांगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनि डिग्रीखौ नायबिजिरगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै सोलोंथाइ बिफाना रायजोनि गासैबो फोरोंगिरिफोरनि डिग्रीखौ नायबिजिरनो जागायदों। रिपर्ट बायदिब्ला माखासे फोरोंगिरिफोरा गुबुन रायजोनि सोलोंथायारि फसंथानफोराव मुं थिसननानै जारिमिन सोरजिनाय नम्बर मोननो हादों। गुबुन रायजोआव DLED आरो BEd डिग्री लानाय फोरोंगिरिफोरनि नम्बरा बांसिन जानायनि जुनैनो नायबिजिरफिननो गिबि मन्थ्रिया बिथोन होदों। ओरैहाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ दिनै खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला रायजो सरकारनि साफ्रोमबो मावफारियाफोरनो दुर्गम एबा गोथौ ओनसोलाव डिउटि मावथारनांगोन। फोरोंगिरि समाजाबो बेनिफ्राय बारग'नाय नङा। दुर्गम सुगम बिथांखिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन। बे बिथांखि बायदियै ग्रेड सायख'आलासे रायजो सरकारनि गासैबो सोरखारि मावफारियाफोरानो 3 निफ्राय 5 बोसोर दुर्गम ओनसोलाव सिबिथाय होथारनांगोन। बेनि थाखाय केबिनेटआ थाबैनो थांखि लागोन। साहा बागान आरो माइनरिटि ओनसोलाव असमिया फोरोंगिरिफोरखौ बांसिनै नोजोर होनाय जागोन होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। बबेखानि सानखान्थि, बिगियान आरो इंराजि आयदायाव जोंनि फरायसाफोरा लोरबां होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसो सिंनि 20थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ माख्रा गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 3थि सान मंगलबारखालि सुबाइजार इउनिट आरो बरलावगाव इउनिटनि गेजेराव बादायलायनाय जादों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर'बाजार गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं खुंख्रा गयारिया नुजाथिनानै बाहागो लाफायो। नोजोर होनो गोनांदि बे टुर्नामेन्टआव सुबाइजार इउनिटआ 5-0 गलजों देरहासार जानो हायो। चिरांनि बिजनि लावख्रिगुरियाव थानाय 54 BNSSBआ दिनै 26 जुलाइ बुधबार खालि कारगिल देरहासार सानखौ लोब्बा लाखिनानै भारत भुटान सिमनायारि ओनसोलनि गासै BOPफोराव मिथिंगानि आबहावाखौ रैखा खालामनो थाखाय बिफां गायदों। मानो होनोब्ला दिनैनि सानावनो 1999 मायथाइनि 26 जुलाइ खालि इन्डियान आर्मिया पाकिस्तानी फाइकिफोरखौ फेजेननानै जम्मु काश्मीरनि कारगिलाव देरहासार जानो हादोंमोन। बेनिखायनो आथिखालाव भारतनि जारिमिनाव दिनैनि बे साना जोबोद गोनांथार गोहोमथि दङ। बे कारगिल देरहासार सानखौ लोब्बा लाखिनानैनो 54 BNSSBआ गोसोखांथावै सिन दोननो थाखाय भारत भुटान सिमनायारि ओनसोलनि BOPफोराव बिफां-लाइफां गायनाय हाबाफारि लादों। 54 BNSSBनि गासैबो कम्पानि आरो जवानफोरा बिफां गायनायाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि बाक्सानि काहितमा फोथार BOPआव 20 जुलाइ 2023 बृहस्पतिबार खालिनिफ्रायनो कारगिलनि देरहासारनायखौ लोब्बा लाखिनानै मिथिंगाखौ रैखा खालामनो आरो आबहावाखौ गोग्गो खालामनायनि थांखिजों बिफां गायनाय सप्ता हाबाफारि लानाय जादोंमोन। बे बिफां गायनाय सप्ताखौ फैगौ 26 जुलाइ 2023 अक्ट'सिम मावफुंनाय जायो। जायगानि एबा ओनसोलनि गासै रायजो-राजा एबा माहारियारि आफाद आरो सोरखारि नङै फसंथानफोराबो लोगोआव थाफानानै बे बिफां गायनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादोंमोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव हाग्रा बिफाननि बेन्दोंआव गोग्लैनाय कसुगाव रेन्जनि सिङाव थानाय कसुगाव नब्लाङाव बिटिआर सोरखारनि बानजायनायाव माखासे आगजु राननाय हाबाफारि जायो। बे हाबाफारिनि जोहै रायमना माहारियारि पार्कनि सिङाव थानाय गासै 4 रेन्ज रायमना रेन्ज, सेन्ट्रेल रेन्ज, सानफां रेन्ज, इस्टार्न रेन्जनो बिटिआर सोरखारा रायमना माहारियारि पार्कखौ बेंनायाव एबा नायनायाव मोजाङै खामानि मावनो हायो बेनि थाखाय बिटिआर सोरखारा कम्पिउटार, प्रिन्टार्स, सलार लाइट, टर्च लाइट, अकी टकिय, खाखि ड्रेस बेल्ट बायदि राननानै होदों। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआरनि हाग्रा बिफानाव गासै 400निबो बांसिन साख्रिनि मासिया लांदां जानानै दङ।
जायनि जाहोनाव बिटिआर सरकारा लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनो थाखाय 2 दानसोनि गेजेरावनो 3थि आरो 4थि थाखोनि थाखाय बिटिआरनि हाग्रा बिफानाव 400निबो गोबां बिबांनि साख्रि सोनाय जागोन होननानै बुंथियो इएम रन्जित बसुमतारिया। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।